दा बे कक्लाबारिनि UPPLनि जे हाबाफारि बियो खुब गाजा गोमजायै जालांबाय खिन्थु एबाराव जोंहा हान्जानिफ्रायनो मोनसे निर्देश दं जे खम बाजेटजों जानांगौ हुलस्थुरिया मोनसे लाक्जारियास कनफारेन्स खुंनो नाङा जिहेतु जोङो सासन बेबस्थायाव थानाय आरो जों जोंनि थाखाय खरस खालामालासिनो रायजो राजानि थाखाय खरस खालामनांगौ तो मोजां हाबाफारि जादों दा दिनैहाय सेन्ट्रेलनिफ्रायबो बिबानगिरिफ्रा फैबाय आरो आंबो बाहाय सफैदों आंबो समस्तिनिफ्रायनो देरलांनाय MCLA हिसाबै आं सानो सापागुरि समस्ति हिसाबै दिनै UPPL हान्जानि जिखि अबस्था बे जोबोद गोख्रों आरो खुनु बाहाय दस्रा हान्जाफ्रा बाहाय जायगा लानो हायाखै जे फैगौ लकसभा इलेक्सनावबो जोङो मोजां रिजाल्ट खालामगोन सापागुरि हिसाबै जों बेखौ मिथिगौ तो ओंखायनो जोंहा मोनसे बिसास दङ जे माने जोङो सापागुरि हिसाबै थांनाय बाराव जेरै देरहासार जानो हादों सापागुरि समस्तिया दिनैबो देरहानो हागोन देरहासार जानो हागोन जोंहा 28 तारिखआव मुसलपुर ब्लक कमिटिनिबो कनफारेन्स दङ रायजो राजानि बिसासा दाबो गोख्रोङैनो दं आं नुदों निउसफ्राव नुदों आं दाबो मोजाङै इनफरमेसनखौ मोनाखै खिन्थु सासे MP बियो आयेननि बाहेरायाव खोथा बुंनाङा संबिधाननि बाहेरायाव बिनि सायाव गाव जुदि माने लिमिटखौ बुजिनो रोङाब्ला आयेनगतभाबै एक्सनफ्रा जायो बेखौ बे बुजिनांगोन सासे MPआ रेसपन्सिबल MPआ आयेन बा संबिधाननि बाहेरायाव बुजिनांगोन आरो मोनसेया जाहैबाय मा बे जनजाति बा ट्राइबेल स्टेटासखौ लानानै गोनो गोथो बुंनाय बाथ्राया स्वाभाबिक खारन बेहा गावहानो जनजातिनि सायाव कनसेप्टआनो क्लियार नंखाया जागायजेननायनिफ्राय दा बेनि सायाव मोनसे बिबादाथ' सोलिगासिनो आरो नबसरनिया गावनो सासे ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै MP देरहालांनाय मानसि खेबसेल' नङा खेबनै देरहालांबाय दासिमबो जनजातिनि सायाव बेहा जुदि ट्राइबेलफोरनि सायाव कनसेप्टआनो जुदि क्लियार नङाबा बे ट्राइबेलनि सार्टिफिकेट लानानै MP जालांनायनि अर्थआ बुंदों दा बे हिसाबै ओंखायनो सासे MPआ संबिधान आरो आयेननि हेंथायै बाथ्रा बुंनो हाया